जोंनाव लाबोनानै फैदोंमोन बा गोनां खौरांफोर दा बेखौ नोंथांमोनहा फारियै नायना लानो हालायनाय जागोन। बेनि सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हागोन गोदान जिहेतु मोनबाय थागोन। बे खौरांफोरा जानो हागौ मुलुगनि हादोरनि रायजोनि हारिनि साख्रि बाख्रि गावारि एबा माबा मोनसे नट्सफोर जानो हागौ। दा जेखि जाया मानो नोंथांमोननि थाखाय फार्स्टआव लाबोना होफैदों 1 नाम्बाराव दङ मुलुगाव 3थि मुलुग दावहा जानायनि इसारा। बे खौरांखौ गोसारला होदों थांनाय 3 जानुवारि खालि 2020 मायथाइनि इराननि मेजर जेनेरेल कासेम सोलेमाखौ US नि गावथारनाय जाथाया। बे खौरांखौ मिथिनो मोन्दों जि निउज इंलिश खौरां बिजोङाव फोरमायनायाव। दा बे खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला जाथायखौ US आ ड्रनजों गाग्लोबदोंमोन। दा बिथांखौ गाग्लोबनाया मुलुगाव दुंहाव थासारि लाबोगासिनो दङ बेखौ जों बयबो खोनानो मोन्दों। दा नोंथांमोना बेखौ अरिजिनेल निउसखौ नायनोबा डिसक्रिप्शनाव लिंक दं, लिंकनि गेजेरजों थांनो हागोन। नाम्बार 2आव दङ आसामाव टेट आनजाद जाबावगोन। बे टेट आनजाद जाबावगोना जाहैबाय खौरां बिजोंफोराव फोरमायनाय बायदिब्ला आसामनि SSA नि सिङाव थानाय कन्ट्राक्चुएल महरै जायफोर फोरोंगिरि बिथांमोना हाबा मावगासिनो दङमोन बिथांमोननि थाखाय आलादायै स्पेसियेल टेट फाथिनाय जागोन होननानै SSA नि खौरांगिरिफोरा अर्थात SSA नि लिंकआव बेखौ मोननाय जादों। जिहेतु नोंथांमोना बेखौ डिसक्रिप्शनाव लिंकजों नायना लानो हानाय जाहैगोन। फारसेथिंजाय आसामनि काछार जिल्लायाव ड्राग्स हमनो मोन्दों। इनसाइड नर्थ इस्ट खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला नोंथांमोन नुनो मोनगोन काछार जिल्लानिफ्राय आसाम पुलिसआ गासै 60 लाखनिबो बांसिन बेसेन गोसा ड्राग्स बोखांनो मोननाया दिनै आसामावनो सोमोनांनाय लाबोदों। दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो आखायाव लानाय जादों बर'फोरनि बेलायावबो गोबां खना खनला ड्राग्स लानानै गोबां गथ'फोरा गोबां गेदेरफोरानो गोबां खहानि बिथिङाव थांगासिनो दङ। दा बेखौ जोङो रायजोफोराबो माबा मोनसे खालामनानै नोजोर बोनानै सेंग्राफोर फाथिनानै बा रायजोआवनो सावरायलायनानै बेखौ जाहाथे फोजोबनायनि लामा लायो बेखौ नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों फोरमायहरनाय जाहरबाय। बिनिफ्राय दंबावो आसामनि बे काछार जिल्लायाव ड्राग्स हमनायखौ नोंथांमोनहा डिसक्रिप्शनाव लिंक दं, बेजों नायना लानो हानाय जाहैगोन। नाम्बार 4आव दं मुलुगनि धोनिसिन सुबुं जेफ बेजस। बिथाङा आथिखालाव दासिमहालागैबो बे सेथि रेंकखौ लानो हागासिनो दङ। एमाजननि गायसनगिरि एबा CEO बिथां जेफ बेजसआ मुलुगनि मादावनो सेथि मासियाव धोनिसिननि लिस्टखौ लानो हानाय जादों, फारिलाइखौ लानो हानाय जादों। बेनिफ्राय भारतआव दङमोन मुकेश आम्बानी, बिथांखौ जों बयबो मिथिगौ। बिनिफ्राय बाथिया जाबाय जोबोद गोग्गाथाव। बर' थुनलाइया गोमानाय अलंबारखौ मोनफिनबाय। अर्थात बर' थुनलाइ आफादआ गोमानाय गेदेमा प्रमद चन्द्र ब्रह्मनि लाइसि अलंबारखौ मोनफिनबाय। आफादल' नङा बर' थुनलाइ मुलुगानो बेखौ मोननो हानाय जादों। बे बिजाबखौ बिथां बिरु फुखोगिरि बसुमतारी बिथाङा सुजुफिनदों, बुथुमनानै बिथाङा गाव सुजुनानै दिहुनफिनदों। गुबुनाव गोसारलानाय थानाय बे मोनफ्रोमबो लिरबिदांफोरखौ बुथुमनानै बिथांनिसिम जोबनो गैयै साबायखर बावहरनाय थाबाय नेचार पाब्लिकेसननि जानानै। आसा खालामो नोंथांमोनहा बे बिजाबखौ बयबो बायनानै फरायगोन। नुनो मोन्दों अलंबार प्रमद चन्द्र ब्रह्मनि लाइसि, जाय लाइसिखौ जों गोमाबाय होननानै साननानै लाबायमोन बेखौ जोङो दिनै मोनफिनबाय बिथां बिरु फुखोगिरि बसुमतारीनि नाजानायनि गेजेरजों। दा जों बे बिजाबखौ बयबो बायनानै फरायबा जों मोजां मोनगोन। गुदि हिसाबै वार्ड्स अन वार्ड्सनि फेसबुक पेजनिफ्राय मोननाय जादों। बिथांनि लाइब्रेरियावनो बियो एभेलेबल दं जानांगौ। नोंथांमोना लायनानै बेखौ नायना लानो हानाय जाहैगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि जेनाखि मोनबा गोनां खौरां बुथुमनायमोन नोंथांमोननि थाखाय बेखिनियानोमोन। आरो गोबां गोनां खौरांफोर दंबा नोंथांमोना दैथायहरनो हानाय जाहैगोन, बेखौ स्पेसियेलै फोसावनानै होनाय जाहैगोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेलखौ थुनानै होब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।